उदखारि बेरेखा सान बेखौ 1996 मायथाइनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा फालिबोदों आरो बिनि गेजेरजों बर' माहारिल' नङा, मुलुगनि सुबुं माहारिनो उदखारि हाबानिफ्राय बेसेबां खहा जानो हायो बिनि सायाव सांग्रांथि लाबोनो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोदों। आरो दिनै बे मोनसे सान्थौ सानस्रिखौ लानानै खामानि मावनायनि गेजेरजोंनो जों नुनो मोनदों बड'लेण्डआव दिनै गोजोना फैफिनबाय आरो बड'लेण्डआव हिंसा हिंसिनि थासारि, बिदा फंबाइनि गेजेराव आगोलाव जि गावबा गावनि गेजेरावनो दाङाबाजि एबा बुथारलायनाय थासारि, बे जोंनि माहारिनि गेजेराव दायो नुनो मोनला। जोबोद मोजां मोनसे थासारि फैदों। बे दिनैनि बे सानाव आङो जोहोलाव सोमला बसुमतारी बिथांनि जिउ सोलेरनि खाथियाव आङो आर'ज गाबदों जे बिथाङा अरायसम बर' माहारिखौ बोर सारस्रि हरथों आरो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों बिथांनि जिउ सोलेरखौ अरायसम सोरगोआव आलो गोजोनै थानो जायगा होथों, बेनि थाखाय आङो आर'ज गाबदों। आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बे गोलाव सम उदखारिनि जि बायदिसिना महर एबा उदखारि खामानिनिफ्राय बबेबा मोनसे हारिया, बबेबा मोनसे ओनसोला बोरैबायदि खहा जानो हायो बे सांग्रांथिखौ खालामबोबाय थानायखाय बर' माहारिल' नङा, जोंजों रायजो जानाय गुबुन गुबुन माहारियाबो दिनै बे सांग्रांथिखौ मोननो हादों आरो बिनि गुबै खोथाफोरखौ बुजिनो हादों। दा नंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं बाख्नायो। फैबाय थानाय समाव जोंनि जाखांबोनाय जोलै एबा गोदान जोलैनोबो जोङो बेबायदि उदखारि एबा हिंसानि थासारिफोरखौ जाहाथे जोंनि गेजेराव मालाबाबो जायगा होआ, बिनि थाखाय सांग्रां खालामलांबाय थानांगोन, हाबा मावलांबाय थानांगोन। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिबान लागोन, आं बेखौ मिजिंथिदों। दिनै बेवहाय जों बयबो सानदों जे गुबुन गुबुन बर' माहारिनि गेदेमाफोरखौ, हारिनि दैदेनगिरिफोरखौ जायफ्रा रुंसारि एबा मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ जेरैबायदि सिबिनाय जादों, जोहोलाव सोमला बसुमतारीखौबो सिबिदों, नाथाय बिथांनि थाखाय गोबां खामानि मावबावनांगौ दङ होननानै बयबो सानदों, जोंबो सानदों। दा नंखायनो नैबे बिथांनि फबनाय थावनि जेराव गयबारि, बे बासुगाव, बेवहाय बिथांनि मांखरसालि दङ, बेवहाय जोङो बयबो बिबार बावो। नाथाय बेवहाय बिथांनि मोनसे आबुं मुसुखा गायसननाय आरो लोगोसे बे पार्कखौ डेभेलप खालामनायनि थाखाय 50 लाख रां सेंसन जाना दंखायोमोन, नाथाय आङो एडिसनेलि आरो होदेरबावनानै गासैजों 2.5 कौटि, 2.5 क'रर बे कमप्लिटलि जोहोलाव सोमला बसुमतारीनि पार्कखौ डेभेलप खालामनो थाखाय नैबे फाइनान्सियेल इयारावनो एल'केसन एबा सेंसन होनाय जागोन, जाहाथे बेखौ जोबोद मोजाङै बे पार्कखौ डेभेलप खालामनो हायो आरो इयुनाव जोहोलाव सोमला बसुमतारीखौ मोजाङैनो रायजो राजाफ्रा सिबिलां।